बेवाय बेवाया मानो थगायनांगौ जाखो आंलाय सानदोंमोन बोसोरसे दोननानै साखा खब्रै लायगोन होननानै गासिबो साननायफ्रानो फेलें गोजासो दारमा स्टुडिअ'जों ओंखारबायसो आङो बे बड'लेण्ड रादाबाबालाय मा नंखे नंखे निउस होबाय थायो दालाय मेगन सादों नामा जेला गोरिब गुन्द्राफ्रा थाइसे थाइनै मोनजानायखाय आंनिबाथ' मेनानो बे बड'लेण्ड रादाबसो मा होननाय नंखाय नंखाय निउस होबाय थायो बिसोरो नंखाय नंखायनो साननायफ्रानो बेलेग जाजोब्बाय फुंनिफ्रायनो सिखारनानै जेबो जायाखै आं जानोबो गोजोना मानोबो गोजोना उन्दुनायनिफ्रायनो सिखारनो हाला आं टेनसनानो ओरैबा फैसा थाइसेबो गैथारामोन मानसिफोरनाव दाहार लाथ'लाबायनानैसो हाबदोंमोन आं मानो बिदि जाखो दे आहाय खाफाल दा बे फैसाखौ माजों हरफिनबावनांगौ दे आङो 10,000 गाहाम आंलाय सानदोंमोन एसे बुरजा जाबा बख'गोन मानो बिदि खालामनांगौ दे जों गाबाय जाया बे इउटुबारफोरनिबो दाय इउटुबारफ्रा मानो हगारबाय थानांगौ जाखो मा मेगन सानो नामा नोंसोर गेलेया मालाय गेलेनायखौबो बिदि मेगन सानो नाङा ना नोंसोर जों एसे एनै मोनजागौमोन ना मानो बिदि जाखो दे खर' साजोब्बाय थानो हाला मुलिफोरबो गैया खानायबो खाननो हाया सिखारनोबो हाला ओंखामबो उखैबाय ओंखामबो जानो हाया खुगायानो खहाबा जानोलाय सानो उदैया उखैयो नाथाय खुगायासो जानो हाया जेखौबो थावा मोनो ना बेदर जाबाबो गोजोननाय गैया मा खालामबावनो दे आं सिखारला आं बेबायदिनो थाबाय थानोसै जेब्लासिम वाइ बिवाइआ खुलिया बिसिम थाबाय थानोसै आं ओंखामबो जाला दैबो लोंला फुंबिलिनि गोजोननाय साफ्रोमनिसिमबो जासि हरग्रोनाय थाबाय दायो लोगोफोर नैबे भिडिअखौ जोबजासे नोंथांमोना नायलांबानो मोनथिनो मोनगोन दायो लोगोफोर YBY माखासे गाग्लुंनाय दुखु जाग्लुंनायफोरखौहाय नोंथांमोना नुनो मोनखाबाय ओमफ्राय नुनानैहाय माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायहरदो जाहाथे माने मोजाङैहाय मिथिनो हायो सोर बेसेबां थैखो सोर बेसेबां थैयाखै YBY आवहाय सोर बेसेबां दोनदोंमोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायहरनानै जाबाय गोबां मानसिफ्रा दिनैहाय माने दुखुजों फोरमायबाय माने सोरबा गाबबाय थैनायजोंहाय मिथिनो मोननाय बायदिब्ला ओरैबायदि मानसिफ्रा थैबाय आरो YBY आवहाय माने YBY आलायनो माखासे बेबायदिनो माने सार्टिफाइड कम्पानि मोनसे एप जाहैबाय आरोखि बेफोरबायदि माने सिगांनि समावहाय बुंबोदोंमोन बावैसो समाव नाथाय नैबे बिथांखौहाय लरेटबो सोमावनो हायाखै YBY गोसोबो जाया ओमफ्राय थानोबो लुबैखाया बिदिनि थाखाफोरखौहाय मथा मथि पारमानेन्ट नंखाया नालाय बेनिखायनो माने जों मिथिखागौ बिदिफोरखौहाय माने बि मोनसे ओरैनो फाल्तु मोनसे माबासोखा आरोखि बियो मा होनो फानसोखा बेखौहाय जों साइक'लजि हिसाबैहाय जों मोनथिनो हाखायो बियो मोनसे मालाबाबो जेनुइन मोनसे बिजनेस जानो हाया बियो दायो लोगोफोर सोर बेसेबां थैखो नोंथांमोना नायलांदो सोर गाबदों सोर गाबाखै फैसा बेबायदि YBY आवहाय दोननानै थैनायनि थाखाय सोर आइजोआ गाबदों सोर दुखु फोरमायदों बेफोरबायदि नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नुखाबाय
हामबायसै बिदिबा थेंक इउसै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो भिडिअआवहाय गोदानब्ला हामबायसै थेंक इउ गासिखौबो खुलुमबाय दिनै आं मोनसे खोथा बुंनो बे जाहैबाय आंनाव अनेक मानसि लोगोफोर फन हरो अनेक असिना मानसिफोरबो मेसेज हरो कल हरो मेसेन्जाराव बुंहरो आदा नोंसिनाव माब्लाबा आलासि जाहैगोन थांनो अके आलासि जाफै किन्तु आंनि न'आव इन्सुरेन्स आरो माबा मोनसे ट्रेडिं लानानै आंनि न'आव दाफै आङो दाउ अमा बेदर मा जानो आं जाहोहरगोन किन्तु आंनि न'आव इन्सुरेन्स आरो माखासे एजेन्टफोरा माखासे ट्रेडिं सोरबा माबा खालामग्राफोरा कम्पानि लानानै बेरायग्राफोरा आंनि न'आव दाफै नेभार गन लानानै होसोहरनाय जागोन बयबो मिन्थिजोबखायो बे मोनसे स्केमसो होननानै गासिबो फ्रडसो होननानै मिन्थिखायो दिनै साफा सानैया सिगाङाव हाबबाय बिसोर मालाय लाब जाबाय बियो लासैनो बिसिनि जेसेबां कम्पानि दं डाउन जालांखायो बयनोबो फैसा रानना होनो हाखाया आरो जाय मानसिया सिगां हाबनानै बै मानसिफोरखौबो सोदोंना बिसोरखौबो हमनांगौ आरो माखासे बुस्थुखौ आं बुंबावगोन दिनै जोंनियाव ओरैबायदि छाफ्रिफोर दङ इउटिउबार बे मैथा खावला इउटिउबारफोरा बेफोरखौ मानो ससियेल मिडियायाव लन्च खालामना होनांगौ बिनि सायाव माने डिपेन्ड खालामनानै मानि थाखाय बिसोरो स्पिच होनांगौ मानि थाखाय बिसोरो कन्टेन्ट लाबोनानै मानि थाखाय बिसोरो होनांगौ इउटिउबारफ्रा आं नामखौ लाबावला थैदो दिनै आंथ' बुङो जाय मानसिफ्रा इउटिउबारफ्रा होबावदोंमोन बिसोरखौ जेलाव सोजोबनांगौ कन्टेन्ट मोजां लाबोनानै नोंसोर हो मा गोदाव सोराव फ्रड गेम बेलाय मा फ्रड एप बेलाय बेफोरखौ होनांगौ मा दरखार दिनै जे अनेक मानसिफ्रा जे लान्दा खान्दा जाजोब्बाय बिसोरखौ मा खालामगोन दे होफिनदो इउटिउबारफ्रा होफिनदो दे इउटिउबारफ्रा दानो होफिनदो मा जाम्बानि लन्च खालामनांगौ दरखार नोंसोर मा घन्टानि नोंसोर होनांगौ दरखार बे इउटिउबारफ्रा बहा खारखोमाजोबखो दा ओमफ्राय बहा खारखोमाखो बे इउटिउबारफ्रा बे इउटिउबारफोरनिखौ नोंसोर नायबावदोंमोन बे इउटिउबारनि नामखौबो हर नोंसोरो सोर इउटिउबारनिखौ नोंसोर नुदों कमेन्ट्सआव हरजोब नोंसोरो बे मोनसे स्केमसो बियो मोनसे स्केमसो खामानि गैया बेफोरो मोनसे जोंनि लाइफ टाइम मोनसे केरियार बानायनाय नङा बियो बेदर बायनानै जानोबो थोआ बेफोर फैसाया बिनिफ्राय बांसिन नोंसोर मोजां बिजनेसाव बाहायमोन मा दरखारमोन जादो दाना बेफोरबायदि मानसिया आंनि न'आव दाफैबो नांगौबा दाउ अमा बेदर मा जानो जाहोहरगोन आङो खिन्थु आंनि न'आव बेबायदि खामानि लानानै दाफै जाय इउटिउबारा बेखौ माबा खालामदोंमोन इउटिउबाव बिनि नामखौ हर दे नोंसोर मिथिजोबखायो माला बिलिभ दा खालाम थैबाबो बेफोर बुस्थु स्केमफोरखौ बिलिभ दा खालाम लस जागोन लस जाजोबगोन सेस